खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैहाय जोङो राजाजों आंजों गुवाहाटी थांनो नागिरदों मोनसे खामानिनि थाखाय खामानिया जाहैबाय आङो ट्रेनिं लादोंमोन ना दा बेनिनो सार्टिफिकेट लायनो थांनो नागिरदों आरोना गथ'फोरखौ लांफाला मानो होनबा गोजानबो ना खस्थ' जायो ओमफ्राय बिसोरो बिफाखौ गारि सालायनो होआ स्टियारिं हमफानो नागिरबाय थायो ओंखायनो लांफाला आरो खामानियावसो थांगोन नालाय बेरायनो थांबा लांजागौमोन दा खामानियाव थांगोनखाय लांफाला बिसोरखौ लेटबो जायोना दायो नै फुङावनो दुगैबाय आङो दुगैनानै दासो नै साहा बानायगासिनो दङ दा दसे थानानै बिसोर बेंबानो एसे बेंबानो थांसै आरो जोङो ओंखाम जानानै आरो दायो बिसोरो गेलेगासिनो दङ आयै जनि जनि होनदो जनि जनि आयु दिनै आबौआ मा गान खनगोन मिन्थिखाबाय आङो दिनै आबौआ मा गान खनगोन नोंसिनो जनि जनि येस पापा आयु हाबाब बांद्राय खालामनायावनो गाबनाङा दे दिनै दे गाबनाङा दा बुंबाबो बुजि मोनगोन नालाय ओंखायनो बुंनो हाया बिसोरखौ साहा फुदुंदों ओमफ्राय ओंख्रियाथ' जोंना मैयानानो दंखायो मैयानो संखादों आरोना दिनैहाय हास्लाबनाय नङा होननानै रुनाय ओरैजाय दाउदै गथ'फोरनो थाखाय ओंखाम जाखांनायनि उनावथ' नै बे जिनिसा थाखायो जेसेबांखि माबा जाया माने सालाया रोजा जाया माने थेवबो माने बेखौ जाखानाय जायो आरोना गयखौ ओमफ्राय आं दायो देलायनोसै बिसोरखौसो दा मारै थगायलांनो बिदि जादों आरोना आङो गोदानैहाय नै बेखौ इउज खालामदों आरोना हाइफेननि टनार आं माने गोदो जेबो इउज खालामामोन मा होनो स्कुल लाइफनिफ्राय उन्दैनिफ्राय लानानै स्कुल लाइफनिफ्राय लानानैहाय कलेज लाइफसिम आङो बड'लेण्ड फोनोमोन मोखाङावहाय जेबो फुननो रोङामोन ओमफ्रायो लासै लासै लोगोफोरखौ नुनानै मानानै एसे फुनग्रा जाबाय आरोना बिदिनो गार्नियारखौथ' बांद्राय फुननो रोङा लटासनिखौ फुनदों आरोना ओमफ्राय दायो फुनना नायनोसै मेरला मानसियानो फुनो होननानैहाय आंबो फुननोसै होननानै नैबेखौ फुनसै आरो बेफोर जेबो एड नङा आरोना आं माने मोजां मोनदों बे टनारखौहाय माने एकदम फ्रेश मोनो आरोना ओंखायनो नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामबाय ओमफ्राय मोखाङावहाय गोदनासिम फुनो आरोना बिनि उनावहाय मयस्चराइजार फुनसिगोन आरो आङो पन्ससो फुनो दासिमबो रेडि जाबाय दायो थांसै गथ'फोरखौ उनथिंजाय लांनो थ'दों नङाबा जोंखौ गोदान ड्रेस गाननाय नुब्लानो मोनथिखागोन आरोना खालि बुम बुम होनखायो आरो बिसोरो गोदान ड्रेस गाननाय नुब्लानो दायो ओंखारबाय जोङो दाना गथ'फोरखौबो गालांनानै थांनोबो मारैबा मोनो गोजानावहाय खामानिनि थाखायसो थांदों नालाय बेरायनो थांबाथ' लांफाखाबायमोन ना बेरायगोन बिसोरखौ जों थांना औ बेरायगोन बबेजों थांगोन टंलाजों थांसै टंलाजों बिथिंनो मोजांलै गरम मोनदां बोथोरा माबा सान्दुं ओंखारथ'वाखैब्लाबो गुवाहाटीयावबा मा जायो नै 8:30 जाबाय जोङो खयथायाव सहैनांगौ जाखोथाय 8:30 11:30 12:00 बिदियाव सहैगोन जोङो 10:30 सहैगोन 2 घन्टायाव सहैया माथो सहैगोनब्रा सहैया नायबाय था सोर देरहायो दा खिन्थागोन नोंथांमोननो आं होनदोंखि 11:30 सहैगोन बियो होनदों 10:30 सोर देरहायो नाय 10:30 नंद्रायाबाबो 11:00 ग्रोबाव सहैगोन आरो दायो जोंहा खान्थालगुरि सहैबाय आरो बेहाय राजाया अमा बेदर लायनो थांदों आरोना माने गुवाहाटीयावथ' बाजैमोना थायो नालाय थ' बिस्रा माने आदाया अमा बेदर बिहरदों आरोना हजोंनि अमा बेदरा मोजां नङानो बिसिनि जायगाना बिथिंजायनि अमा बेदर लांनो होदों आरोना ओंखायनो बियो अमा बेदर लायनो थांदों जों जेराव दङमोन गोदो बेहाय अमा बेदर खिन्थु मोजां मोनोमोन आरोना माने जोंनि जायगानिफ्रायनो थाङोमोन दिमाकुसिनिफ्राय थाङोमोन बिथिंजाय तामुलपुरथिंजायनि थाङोमोन आरोना अमाया थ' माने जोङो अमाखौ मोजाङैनो मोनजादों गुवाहाटीयाव थाब्लाबो गथ'फोरखौसो गोसोखांलायबाय मा खालामदोंथाय मा मादोंथाय आरो बिसोर दायो नागिरदों जानो हागौ मामा बाबा बोरो बुम बिदि होनगोन आरो बिबैमोनखौ माने मोनथिखायो बिसोरा ओमफ्राय गारिखौबोथ' नुनाय नङा नालाय ओंखायनो जाबाय यस बेसेबां 2 केजि यस जोंबो मोनजाबोगोन नामा बायराव जानायमोन आङो नै दिनैहाय लोगो मोनदों आंनि कलेजमेट दिनैसो लोगो मोनदों जा बोसोर जाबायमोन टंलायाव फैफादों जों नुनानैहाय लाबोबाय आरोना
मालाय बिएड लाबावदों फरायनायानो जोबाखै मालाय नैबेना सिख्लायैनो दङ जोंहासो ना बिमा बिफा जाबाय बोरायबाय बुरिबाय नंगौ दायो नै सफैबायानो बेखौ गालांसै जोङो ओमफ्राय जोंहा होलांसै गुवाहाटि सहैनोसैयानो जोङो 2 मिनिटल'सै ओमफ्राय आंनि सानैसो लोगोफ्रा लानानै थांबाय मालाय दा लोगो मोनहैगोन ना मोनहैया मिन्थिया सोरखौ लोगो मोनगोनथाय मिन्थिला आरोना जों जाय एपार्टमेन्टआव थादोंमोन जयै बिसोर लाबाय आरोना खायफाया लाबाय ओमफ्राय सानैसोआ फैदोंना फैयाखैथाय मिन्थिया ओमफ्राय जोंना रल नाम्बार वाइस हिसाबैसो होदों नालाय साननै होगोन आरो दिनै आरो गाबोन दा दिनैहाय खावसे होगोन आरो गाबोन खावसे होगोन आरो दायो जाय जायना दिनै गोलैदों दिनै फैसिगोन जाय जायना गाबोन गोलैदों गाबोन फैसिगोन बिथिंजाय फैनानैहाय ओरैबायदि मोनबाय जेन माने जोंना न' दंबावोसो आरो बिथिंजाय माने जायगाया सिनायखानाय नालाय ओंखायनो माने न' दङ बायदि मोनगासिनो आरो 6 months गाहाम थादों बेहायनो मोनखागोन बिदि 1 year बाथ' नै लामाया बारसिगोन गारि फैनायखौ बारसै नामा न'आ बारलांगोन सानदां आङो लाना फैनोसै नोङो थादो बेयावनो गारियावनो ना सफैबाय सोजायो फिदिंखानो हागोन फिदिंनो माने बिथिंनोसो थांखागोन ना जोङो मेल्ला मानसि सफैबाय माथो लाबाय हांसो इदानाबा देखायला आङो मार्कखौ दे हामालै दायो आङो लानानैथ' फैबाय ओमफ्राय दायो आंनि बे रुममेटआ राधिकाया बेखौ लोगो हमसै बिसिनि बे काजिननि न'आवहाय दङ लोगो हमनायनि जाहोना जाहैबाय बेनाव जोंनि माल दङ जोङो लांजोबनाय जायाखैमोन नालाय बियो थालांदोंमोन सानसे लेटै थांदोंमोन जोंनिफ्राय ओंखायनो बेनावहाय जोंनि संनायनि माबा जिनिसफोर दङ बेखौ दायो लांफानोसै आरो दा बेयो फैगौ गोजौनिफ्राय गाहायाव संसार जानायनि बुस्थुआ नै माल दंखायो बिरादनो बैयावनो दोनसैलै सिटाव नैबे ओमफ्राय जिनिसा माबा चेयार मन्डल जासिगोन ओइलाय थादो होमबालाय थांसै टाटा बाय बाय मन्डलनि जों दायो बाजिमोननि न'सिम थांगासिनो दङ ओमफ्राय बेदरखौ होनानैहाय साहा लोंनानैहाय ओंखारबोफिनसैलाय ना जोङो जागोन बिदिनो खालामसै ओमफ्राय हटेलाव ओंखाम जानोसै गोथावनो माने नङा गथ'फोरा माने नेबाय थागोन ना जोंखौ ओमफ्रायो बांद्राय गोबाव खालामबाथाय दिगदार जाहैगोन बिसोरो गाबगोन मोनायावहाय ओंखायनो जोङो थाब थांनो नाजागोन आरो नै थाब खालामनायावनो इनस्टिटिउटआवबो रावखौबो रावजोंबो रायलायलायनोनो सम मोनासै आङो ओंखारबाय गारिनिफ्राय सार्टिफिकेटखौ लायनानै मेमजों रायलायनानैहाय नै गारियावनो गाखोफिननानै फैबाय रावजोंबो रायलायनो सम मोनासै आङो हाखु दाखु जोंना बिदिनोसै पेरेन्टसफोरना गथ'फोरखौ गारबोयोब्ला जेखौबो हाखु दाखु मावनांगौ ना yes माने बेहाय yes बुंनायनि बादै जेबो खोथायानो गैया no गैया आरो आं देरहाबाय मानो होनोब्ला बियो होनदोंमोन 11टायाव सफैगोन होननानै बाट आं होनदोंमोन 11:30 आरो 12टानि गेजेराव होननानै आंना जाबाय दा आं देरहाबाय आं मा मोनगोनथाय मोनगोन मा मोनगोन हटेलाव ओंखाम जागोन दायो जोङो सहैग्रोनोसै ओमफ्राय साहा लोंसै बाजिमोननाव गोथावनो ओमफ्राय फ्रेश जानोसै एसे ओंखारबोनोसै बाट बिसोरना गथ'फ्राथ' स्कुलावसो थांजोबनाय गोजा लोगो मोननाय नंला आरो बिसोरखौ रावखौबो ओमफ्राय आदाखौबो लोगो मोननाय नंला अनलि बाजैखौ लोगो मोनसिगोन आरो खनलाय मोनसे गान दहायनिफ्रायनो जायाफ्रामानो एकदम साउथनि गान खनलागासिनो मानसिया मा जादोंथाय साउथनि गानाथ' गानानो माने न'निफ्राय जेब्ला
गोजाननिफ्राय गारि गाखोदों बेनिफ्रायनो बे गान खनगासिनो दङ मा दिनै मा जादोंथाय बिनि मुडा खाजनि आरो सिनबावनो नागिरदोंमोन बे खानायखौ दिनै आङो बिस्थिबार होननानै सिननो थिनासै एसे ओंखारबावथोंब्रा खानायखौ गावहा माने खानाय केयार खालामनाङिखाय बिराद फ्रि मोजां मोनगासिनो दङ आरोना बाट आङो एसे लाबोजानो लुगैदों खानायखौ itu areco ada gizi फालतू साइड का मालटा किमान केजी এইটো কিবা ভাল দেখা নাই যে বেছি এই দুটা কিমান উঠে लाबाय बेवहाय 30 रां खम माथो हजोंनिख्रुइ 30 रां खम गथ'फोरनि फिथाइ सामथाइल' लादों आं दिनै गुवाहाटीनिफ्राय ओमफ्राय जेबो लांला बिसिनो प्लास्टिकनि बुस्थु लांला आङो फिथाइ सामथाइल' लांसै सफैबाय जोङो बाजैमोननि रुमावहाय बाट दायो रावबो गैथ'आ बिस्रानाव बाजैया फिसालाखौ लायनो थांदों स्कुलनिफ्राय जोङो हाबफैबाय दहाय माने फन खालामसनदोंमोन बाजैया बेहायसो माने जों बुंबाय जे माने साबिखौ गालां होननानै थ' साबिखौ गालांनायखायसो जोङो हाबनो मोनबाय नङाबा जोङो दरखंआवनो गसंनानै थाबाय थानो नांगौमोन दायो फ्रेश जानोसै जानानैहाय ओंखारलांसै जोङो बाजैया सफैगोन ना सफैयाथाय थाबनो सफैयाबा जोंहा दिगदार जागोन नालाय हजों थाब सहैनांगौ आरो एसे अफिस गनाय स्कुल गनाय टाइम जायोबाथाय ट्राफिक बांद्राय जायोना ओंखायनो जोङो बे ट्राफिकखौ माने मोना जाथों होननानै थाब ओंखारलांनो सानदों आरो दायो आं एसे फ्रेश जानानै लानोसै दायोथ' रावबो गैया ओंखायनो पुरा न'आनो जोंनि जानानै दंथ'यो ओमफ्राय किचेनाव नायनोसै मा मा दङ मा मा गैया बाजैया होनदोंखि संखाबायमोन नोंसोरो जालांखादो होननानै दा जोंना बेयाव जालांबाथाय हटेलाव जानायनि प्लेना केन्सेल जासिगोन ओमफ्राय राजाया आं देरहानायनि थाखाय हटेलाव जाहोगोन होननाया केन्सेल जाबाय आरोना बेयाव जालांगोनबा थ' नायनोसै मा मा दङ ओमफ्राय नै दाउ बेदरजों आलु संदों ओमफ्राय मा दङ बेहाय दङ दालि होनदां दालि ओमफ्राय आलु भिन्दि भाजि ओंखामाबो संखाबाय नै बेयाव दङ ओंखाम मा दङ बेहाय गाइखेर साहा लोंसै जोङो बानायनानैहाय मा दङ बेहाय टमेट' चाटनि माने टमेट' टप ओमफ्राय बे मा सुनायसो दायो साहा बानायनानै लोंनोसै बाजैया 1टा जागोन होनदों दा 1टा जानो 10 मिनिट्सफोर बाखि दङ आरोना थ' बाजैखौ नेनो ना बानायनानै लोंग्रोनो जादों एसे साहाबो लोंनो लुगैबाय गोबाव जाबाय नालाय जेबो लोङाखै जोङो बानायनानैनो लोंसै सासेया नै बाथरुमाव थांदों इमारजेन्सि जादों बेहा दायो नेनोसै थाब थांनो सानदोंमोन बाट जेबो नंला ओंखामखौ जानानैनो ब्लग होलांसै जोङो नै दायो जोंहा गावनि ब्लगखौ नायदों नोंथांमोना नायबायना नायाखै नोंथांमोना बे ब्लगखौ नायबायना नायाखैबा नायहैदो दायो साहा बानायनोसै ओमफ्राय साहा बानायनानै लोंसै सफैखासिगोन खोमा बाजैया बेनोबो लाफानोसै आङो ओमफ्राय बेयाव सफैनानैनो ब्लिंकिटआवहाय अर्डार होबाय बिराद गोबाव जाबायमोन ब्लिंकिट बाहायनो मोनाखै आरो ब्लिंकिट बाहायनो मोनबा जा मोजां मोनो आरो फारसेथिं ब्लिंकिट थाबाथाय खरसायाबो बांसिन जायो मानो होनबा बिबानो मोनो होननानै बिबाय थानाय जायो नालाय ओंखायनो नै सफैबाय बेबो स्कुलनिफ्राय गेम गेलेगासिनो मा गेलेदोंमोनथाय लाजिबाय बिराद लाजिबाय ओमफ्राय नै ओंखाम खुरनोसै जानोसै ओमफ्राय थांसै नै बायहेरायावहाय जा गरम नै सान्दुं नै जानोसै जाहा ओरैजाय नै जाबाय बिथिंजाय बै सासेया जायाखै केमेरा खेबजानो बाग्राया ओमफ्राय जाहा जानोसै जानानै थांसै जानो दे एग्जाम जोब्बा फैदे बाय बाय हा अके आरो बाय बाय दा थां बाय बाय टाटा मोननै माने मोनसेखौ नों लाबोखायाखैना स्टार्ट खालामफिनलायनोसैलाय जोंनि जार्निखौ गरमथार बायहेरायाव बिरादनो
हजोंथ' गथ' सानैया उन्दुवाखै सासेया दसे उन्दुबायनो सासेयाथ' उन्दुथाराखै ब्लिंकिट मोननायखाय जा बाजार खालामना लाबावबाय जोङो एसे ओइ ब्लिंकिट मोनबाय थाबा जोङो गोरिब जागोनलै नै 6टायानो जाफैबाय ओमफ्राय दायो गथ'फ्रा मा रिएक्शन होयो नायनोसै सानसे नुवासै नालाय गारिनि साउन्ड खोनाब्लानो गथ'फ्रा होसिगावखायो आरोना Mami! Ah, Mami! Ah! Hello! Ayu. Ice cream tu ada. Sini kadang. Tuh jangan situ ice cream. Pida. Maya? Maya? Ayo. Nuôi. Ayu untaya? Ayu. Ma? Ayu. Rarang hini ra. Ayo. Ơi mama. Pida. Này. Gaw. Siaro jiरायगोन मालाय. Laboदो ayo laबो. Ayo jangan laबो. दे जिराय दे गोलैगोन दे मोजां जिराय दे आइसक्रिम जिराय दे स्पुन दे जादो दे आरो माबा माबि लाबोदों दा खिन्थाबाथाय मोनसेयानो जोबनाय नङा थाबनो उन्दुगोन होमबालाय दिनै जायाखै सानदों बे गोरा मोनदोंना मा जादों नायगोन मा जादों खिन्थालाय आपेल आयै टेस्टि दोनसा बेहा नायनायावसो मामा टेस्टि आम नों जानोबा होनदे नै एप्पल लाबोनायखौ जाबाय खावसे जाखांबाय सानैजों आरो नैबे खावसेखौ जागासिनो दायो बिसोरजों दसे गेलेनोसै एसे टाइम स्पेन्ड खालामसै मानो होनबा सानसे गाहाम मोनासै नालाय फैनाय लोगो लोगोनो आइसक्रिम होनो नांबाय आइसक्रिम जाबाय बिसोरो ओमफ्राय दायो नै दुगैदोंमोन नालाय ओंखायनो आंगुर जानो ना आपेल जानो ना लानानै फैबाय आरो ओमफ्राय गावसोरनो बुंबाय आपेल दा ओंखायनो आं आपेलखौ लेमनानै होबाय थाइसे दा जागासिनो दङ मोजां मोनदों गोदै नालाय एपोला एसे ओंखायनो मोजां मोनदों बिसोरो खिन्थु खायफा एपोला गोदै थायाना बेखौ जाया खिन्थु बिसोरो जा मिन्थिखायो अबे गोदै अबे गोखै दायो नै आङो ना सेरदोंमोन खिन्थु सेरजोबनो मोनासै आइया सेरगासिनो दङ संसिगोनदां माबाजों थाइगिरजों